बाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौबो बरायफिनबाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। बे समाव नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ जिहेतु जोंनि आसामनि साथाम सुबुङा DID लिटिल मास्टार GTVआव टप 5आव सिजन 5आव थांनानै जाहाथे साथाम सुबुङाबो मोनथाम बिमुं मोननो हाबोबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। थारैनो आसामनि गासै बर' रायजो राजाफोरनि हास्थायनाय नागिरनाय आरो खस्थ' खालामनायनि फिथाइया जों बयबो मोननो हाबाय। बेनिखायनो साफ्रोम आंनि इउटुब चेनेलनि नायगिरि नोंथांमोननि भट थुनायजों जोङो नबजित नार्जारिया देरहाबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो आपुन फेगु बिथाङाबो बिथांनि मोसानानै दिन्थिनो हानायाव बिथांजोआ जेसेबां अनसायजानांगौ बेबायदि अनसायनायाव बिथाङा बिनि फिथाइ मोनबाय। आरो आयदास्रि बिथाङाबो जुदि बिथाङा बेसेबांसिम रोंगौथि दंमोन बेखौ दिन्थिफुंनानै बिथांनि जिहेतु रोंगौथिनि जि मोननांगौ फिथाइ आरो जाय बिथांमोना बिथांनि मोसानायखौ मोजां मोननानै बेसेबांसिम मोजां मोनदोंमोन बिथांमोना बिनि फिथाइखौ होबाय। थारैनो बिनि गेजेराव जोबोद गोजोनथावनासिन जे जोंनि बर'नि नबजित नार्जारि फंबाया जे बयनिख्रुइबो बांसिन जितु गावनि नाजानाय आरो गावनि रोंगौथिखौ जे बयनोबो गोमोहोनो हादों बेनो जोंनि थाखाय जोबोद गोनांथि। बिनिनो दिनै नैबे टिभिनि स्क्रिनाव मोसाबाय थानाय नोंथांमोना GTV नुखादों। थारैनो बे GTVनि गेजेरजों नोंथांमोननोबो दिनैनि फाइनालनि जितु ट्रफि एवार्ड लानाय बान्था लानाय बेखौ जोंबो नायनो नेगासिनो आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजागोन रोखा जाहोगोन आरो। थारैनो जोङो बिनि सिगां जों नोंथांमोननो देरहाबाय होननानै भिडिअ बानायनो हायोमोन खिन्थु जों बानायाखै। मानोना जोंनो सैथो एबा थारखौ नांगौ मानो रियेल नांगौ आरो पिक्सारखौ रियेल जोङो मिथिनानै जाहाथा फोसावबाबो जानाय नङा। नङाबाथ' जों सिगांनिफ्रायनो मिथिबोबाय थादों बिथाङा माबायदि पजिसनाव थांदों मा पजिसन आरो मा मोनगोन आरो बयबो मिथिखागौ जे बिथांनि जितु मोसानाय स्किलफोर बिथांनि जि दिन्थिनाय बेयावनो जों हमनो हायो जे बिथाङा फाइनालाव मोनहैगोन आरो फाइनालाव मोनहैबा सिजन 5आव मोनहैबा सेथि बान्थाखौ बिथाङानो लाबोगोन। बेखौ बयनिबो साननायाव एबा मिथिना मोनदांनायाव बयबो मोनदांना मोनखादों होननानै आं सानो। थिग दिनै बारा भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै। GTVआबो गोबां रंजादों। GTVनि जिहेतु बादायलायनायाव देग्लायनि 2022 मायथाइनि साबसिन मोसागिरिफोरखौ बिथांमोना गावसिनि GTVआव बरायनो हादों आरो GTVनि गेजेरजों रायजोफोरनि गेजेरावबो नुजाहोनो हादों। बेनिखायनो बिथांमोनाबो दिनैनि जि दिन बा थांनाय बेसेबांबा गोलाव सम बिथांमोननि हास्थायनो नाजानाय बा जोंनि खना खनला थानानै मोसानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो नाजानाय बिथांमोननो सुबिदा होनानै बिथांमोनाबो गोबां जोंनि थाखाय खामानि मावदों आरो बिखेकखे दिनै जों बेयाव जितु फाइनाल जितु होनाय बे भिडिअखौ नायलांदिनि GTV स्क्रिनाव नुजाफैबाय जे टप 5नि जिहेतु बान्था राननाय देरहासार जानायनि माखासे जि एवार्ड बेखौ दान्दिसे समनि उनावनो दिन्थिसिगोन। बेनिखायनो नैबे टिभि स्क्रिनाव नायनानै नोंथांमोननो आं फोरमायनो नागिरदों थारैनो सोर सेथि मासिखौ मोननो हायो सोर साबैसेया बेयावथ' टप 5 सिजन 5 जादों बेयाव साथामा सायख'जागोन। थारैनो स्क्रिनाव बिथांमोनखौ लाबोबाय दा बिथांमोना दान्दिसेनि उनावनो बिथांमोननि जितु रिजाल्ट बेखौ होसिगोन। थारैनो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों दान्दिसे सम नेथ' बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बेयाव बे सानैया गालांबाय दा साथाम थाबाय टप सिजन माने टप 5 सिजन 5आव बिथां सानैया फाइनालिस्ट माने टप 5आव फैबाय
बिथांमोनाबो देरहासारानो थारैनो बिनि गेजेराव आरो साथामखौ बांसिनै बेयाव माबा होनाय जायो थिग बे साथामनि गेजेरावबो आरो सबसे हाइस्ट सोर मोनो बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बयबो मिथिखागौ थेवब्लाबो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों रोखायै जाहाथे आंनि नायगिरि बिथांमोनाबो जाहाथे मिथियो नुयो नैथि रानार्स आप नै आयदास्रिया मोननो हालायबाय नैथि रानार्स आपखौ आरो फैलायसिगोन जोबोद गोग्गाथाव बिथाङाबो एसेबां उन्दै समाव जे बेबायदि माने गोजोन होनो हादों रायजो राजाफोरखौ जोबोद गोजोनथाव नैथि बान्थाखौ मोननो हाबाय नैबे थिखोनो हालायाखै गोसोआ बिसोरना माबायदि मोनदों जानो हागौ बयनिख्रुइ बांसिन मोननो बयबो लुगैखायो नबजितखौ डान्स का बाप होनदों सोरबा आसा खालामदों बयबो जेनोथ' नबजित उइनार नबजितआ बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हाबाय आरो बिथांनि मोसानायानो बेनोखामोन जे बयनिखौबो गोजोन होनो हानाय आलादा रोखोमनि नबजितआ उइनार बेनोमोन दिनैनि फाइनाल जिहेथु जोङो स्क्रिननि गेजेरजोंबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय आरो दिनै नबजितनि फाइनाल मोनहैनायनि जि गुबै 5 लाख रां बान्था जिटिभिनिफ्राय उइनार आरो आफुन पेगु बिथाङा जिहेथु सेथि रानार्स आप बिथांनि एनाउन्स खालामनो गोनां गैला बिथाङा सेथि रानार्स आपखौ मोननो हाखाबाय थेवब्लाबो बयनिबो थाखाय फैबाय आफुननि उइनार 3 लाख प्लास जाबावबाय आरो उइनारनि एवार्ड बेना 8 लाख प्लास जाखाबाय आरो मोनसे उइनारनि आरोबाव बे बेसे लाख ओंखारदों 2 लाख माने 10 लाख जाबाय आरो नबजितआ 10 लाख उइनारनि थाखाय 10 लाख बान्था दा आफुननि फैबाय आफुन 3 लाख बेनाबो बेनोमोन दिनैनि जिहेतु गोनां भिडिअआ थारैनो नोंथांमोना बे स्क्रिनाव नायनानै मिथिखाबाय सोर मा जाखो सोर माबायदि मोननो हाखो दा बर'नि फिसा नबजित नार्जारिनि जि जस बोलो आरो रोंगौथि बिखौ पृथिबियाव बुहुमाव दिन्थिबाय बिनिखायनो बर'आ मोनसे देग्लाय 2022 मायथाइयावबो मोनसे गोग्गाथाव एबा मुं लाबोनो हाबाय बे दिनैनि भिडिअखौ जों सोर नायफादोंमोन थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोरमायनो नागिरदों कामरुप मेट्र UBPOनि गाहाय नेहाथारि सनि बर' आदायाबो जिहेथु नबजितनि थाखाय गुवाहाटी हालामनि रायजोफोरखौ खावलायनानै बे भट होनायाव गोबां मदद खालामबोदों बिथांनि जितु भट बिनाय नबजित नार्जारिनि खस्थ' खालामनायखौ बिथांजों थाफानानै आंबो मोनदों जिहेतु दिनै बिथांनि जि फाइनालनि जि मोनसे प्लेटफर्म बे पेन्डेलाव माबायदि बिथांखौ फाइनाल लेभेलाव फैनायाव बिथांनि जे मोननाय बा एवार्ड लानायाव बे माबायदि रोखोम जागोन बेखौ नायनोनो जों ज' नेलायदोंमोन दा बे समाव आदाया माखासे खामानि मावबाय थादों बहुत गोबां खामानिबो मावनायखौ नुदों थारैनो बे समाव नबजित नार्जारिनि जिहेतु फाइनाल बे फाइनालखौ जोङो नेयै दा नुफुंबाय बे समाव नोंथाङा मा बुंगोन आं फार्स्टआवनो गासै साथामखौनो आंनिफ्राय शुभेच्छा होबाय
फाइनाल राउन्डआव जोंनि आसामनिनो गलाघाट जिल्लानि नबजित नार्जारिया देरहाबाय आरो फार्स्ट रानार आप जाहाथे बे आपुन पेगु आरो सेकेन्ड रानार आप आद्यश्री उपाध्याया मोनबाय जे गासैबो जोंनि आसामनिनो जोंनिफ्राय बिसोर बे साथामखौनो आंनिफ्राय कामरुप मेट्र' जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं जोबोद बिसोरखौ आंनिफ्राय शुभेच्छा होबाय মই কামৰূপ মেট্ৰ' ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ সংযুক্ত বৰ গণমঞ্চৰ হয় তিনিওগৰাকী অসমৰ সুসন্তান তেখেতসকলক বহুত শুভেচ্ছা দিছোঁ অসমৰ আমাৰ সুসন্তান নৱজিত নাৰ্জাৰী তেখেতে ফাৰ্ষ্ট প্ৰাইজটো পাইছে আৰু ফাৰ্ষ্ট ৰানাৰ আপ হিচাপে আপোন পেগু পাইছে আৰু সেকেন্ড ৰানাৰ আপ অসমৰে গোগামুখৰ না তেখেতে আদ্যশ্ৰী উপাধ্যায় আপোন পেগু গোগামুখৰ আৰু তেখেতৰ চিলাপথাৰ আদ্যশ্ৰী উপাধ্যায় তেখেতসকলক আমাৰে অসমৰ সেয়ে অসম ৰাইজক অনুৰোধ জনাওঁ অহাকালি তেখেতসকলে 10:30 বজাত গুৱাহাটী এয়াৰপোৰ্ট আহি পাব ৰাতি 10:30 বজাত আহি পাব সকলোৱে আমাৰ যিখিনি আমাৰ গুৱাহাটী এয়াৰপোৰ্টৰ ওচৰৰ আশে-পাশে যিবিলাক মানুহ আছে সকলোৱে আহি যাতে তেখেতসকলক আদৰে তেখেতসকলে আমাৰ তিনিওগৰাকী অসমৰে গৌৰৱ অসমৰ বাবে গৌৰৱ কৰি আনিছে আৰু এইটো আমাৰ ইতিহাস বুলি ক'ব লাগিব আমাৰ এইটো হিষ্টৰী থাকিব কাৰণ যিটো জি টিভিত যিটো DID ছিজন 5ত তেখেতসকলে কোনো ষ্টেটে নাপায় 3টা পজিশ্যনত অসমৰ যি আমাৰ তিনিওগৰাকী সন্তানে আজৰি আনিছে তেখেতসকললৈ মোৰ ফালৰ পৰা বহুত শুভেচ্ছা জনাইছোঁ 2022 सनखौ नोंथाङा माबायदि मोनदों देग्लायनि जेतु नोंथांमोननि आरो बर'नि फिसाया जे सेथि बान्थाखौबो लाबोनो हाबाय बर'नि थाखाय मा मेसेज दं होननानै सानगोन आंथ' बेखौनो सानो बर'नि थाखाय बिराद 2022आ मोजांसा बे समाव जों बुंनो हायो दे बेबायदि आरो मोनगोन ना मोना जेबो माबा गैया थिग गैया जोंथ' नुदों फार्स्ट टाइम बे डान्स इन्डिया डान्सआव लिटिल चेम्पआव सिगाङावबो दंमोन जाय सेकेन्ड पजिशनाव दंमोन मासुम नार्जारी बेनि उनाव जों माबा एबार बे लिटिल चेम्पआव नबजित नार्जारीखौ नुबाय बेबायदि आरो इयुनाव बेबायदि बान्थाफोरखौ लाबोनो हागोन होननानै आं सानो आरो जाहाथे जोंनि बर' रायजोफोरा जोंनि गथ' गथायफोर बेबायदि माबाफोराव उत्साह होयो बेखौनो आं खावलायगोन गोजोननाय थाबाय दिनै जिहेतु जोंबो गोजोननाय मोनदों गोबाव समनिफ्राय नबजित नार्जारीखौ जोङो देरहानाय बा फाइनालाव सेथि मासिखौ मोननो हानाय बायदियै आर'ज गाबदोंमोन साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा नबजितनि थाखाय मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफ्रा गावबा गावनि जिहेतु नाजानायजों बायदि मन्दिर मस्जिद बायदि गावनि गोरबोजों इसोरनावबो आर'ज गाबदोंमोन जाहाथे नबजित नार्जारीया देरहासार जायो थिग बेबायदिनो रायजो राजाफोरनि बर'नि खौसेनि बोलो आरो बर'नि जे हास्थायनाय थारैनो दिनैनि बे नबजित नार्जारी देरहानायाव माबा मोनसे मेसेज जों मोननो हायो बेनो जाबाय जों बर'आ खौसे जायोब्ला जोङो बुहुमाव जेबो जोङो देरहासार जानो हायो जेबो बाथ्रा थाया बेखायनो खौसे जानाया गोनांथि आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावबो जोंनि मावनां हाबाफोरखौ ज' जालायनानै बेबायदिनो जाफुंसार होनायाव मदद गासिबो होलायो होननानै आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों